Hi everyone, welcome back to my Kunisarga YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसेबाव बरायहरनाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। स' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने नै आं उन्दुदोंमोन आरोना उन्दुनानै नै सिखारबायना मोनाबिलि जाबाय स' दायो मोनाबिलिनि साहा लोंनो नागिरदों आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो बा इन्टारेस्टिं मोनो जोबोद नायलांबानो जाबाय। दायो साहा लोंनोसै लोगोफोरा नायलांबाय मोनाबाय आरोना नै न'आबो बायला जिलाथार आरोना लोगोफोर मा बुंनो आरो नै साहाखौ जोङो गामलायावसो फुदुंखायो आरोना मानसिया बुरजा नालाय लोगोफोर न'आव साफा गथा गोरोबखादों आरो लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर रुनानै लाबाय एबार नै लोंनोसै एसे बुरजा साहा लोंनोसै yang salah sih. Masih. Bisi dulu saya baik lahan itu nang hantu sih. Albar dah rau. Jangan saya bukan itu. Eko nengah kenapa be? Abeb salang mana belasini? Angku sunu lagi. Denang buri bah hati gue mana yang tadi? Muzing baki cina lagi ber. Oमफ्राय नै माने मादैया जोंहानि न'आव फैबाबो हाबफेराखैमोन आरो ओंखायनो नायनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर बेखौनो खोन्थिबाय आरो लोगोफोर आलाय सिलायब्लाबो ओमफ्राय नै आं थायो आरोना बिल्डिंआवनो आंना गुफाया ओमफ्राय मुसिखौ बिदि खाखाबावसो आं डाइरेक्ट सोंनो हायो एलाय नै उन्दुनानैबो उनथिलाय थांलाय ओंखाम जानो हायो आरोना नै बिदि आरो नै आलाय सिलाय थुथा फुथा करनोसै बे उन्दुनानै खिनायथ' आरो ओंखाम इसोरनियाव थायो आरो नै आलाय सिलाय गब्लं गथं न' हो मा आलाय सिलाय खालामबासो डाइरेक्ट हाबनानै उन्दुखायो सोबनाबो माने थिखांखाया र' मा अट'मेटिक थाखाबाय थाखायो टिभि दा मबाइल दं नालाय आखायाव टिभिखौ स्टेयाव दोनदो बे दामग्रानियाव नुनो आरोना जान बिल्डिङा माबोरै मोनखो लाबाय ini सामु लानाय ज' दे थालाङालै मोजां मोनायालाय माला दं मानसि बाजा खालामना लाबाय माबा सोलानिफ्राय नङा सगावनो माबानि सानफ्रोमबो लांफैबाय थानांगोन फिसालाफोरनाव फुंनि खनसे मोनानि खनसे सानफ्रोमबो खनसे होफैबाय थानांगौ मैगङा खैजोन दंबा दायो गेटआ खेंनांगोन खोमा थांदो बाय बाय टाटा थांबाय नै मोनाबाय ये देखो नजारा कितना अच्छा है वाव मोनाबाय खोमसि जानलागौ ये देखो नजारा गाइस शाम हो गया मोनाबिलि जाबाय निहर नङालै थान्दा जाबाय मोनाबाय फंबायाबो लेहालाबो मोनफैबाय गेम गेलेनो थांदोंमोन फिल्डआवहाय सनै जों सानैया फंबाय बिदा फंबाय बिदानो भाई मजा आया